गुड मर्निं लोगोफोर, गिबियाव आंनि अननाय आरो खुलुमनाय बावहरबाय नोंथांमोननिसिम। दोस्तों सबको गुड मर्निं। दिनै आं घुगुनि बानायनो नागिरदों, बेखौनो नोंथांमोननि सिगांसिम देखायनो नागिरदों। घुगुनिखौथ' बयबो रोंखागौ, थेवबाबो मा खालायनो ना लकडाउनाव। सबको तो पता है घुगुनी कैसा बनाता है, तो फिर भी मैं अपने तरीके से आप लोगों को शेयर करने वाला हूँ। आज घुगुनी बनाने वाला हूँ। मैंने घुगुनी को थोड़ा सा भिगो के रखा था। उसके बाद प्याज और आलू और बानलु रेडि लाखाजोब्बाय, संख्रि हालदै ओमफ्राय मस्लाबो होगोन एसे। चलिए दोस्तों, वीडियो एंजॉय कीजिए। मसाला के साथ साथ गरम मसाला भी हरगन आं इसे। गरम मसाला भी देने वाला हूँ, थोड़ा सा, ज़्यादा नहीं। अगर आपके पास टमाटर है तो टमाटर भी दे सकते हैं, कुछ भी। अभी मैं प्रेशर कुकर लेने वाला हूँ। प्रेशर कुकराव रुगन, माने एवग्रोनानै डायरेक्ट खालामगोन आरोखि। डायरेक्ट करने वाला हूँ मैं, नहीं तो थोड़ा टाइम भी जाता है, इसलिए प्रेशर कुकर में डायरेक्ट करने वाला हूँ। डायरेक्ट मतलब पहले उसको फ्राई करूँगा, एवग्रोगोन। प्रेशर कुकरा गुदुं जायोबा थावखौ हरदो, थावखौ हरनानै सामब्राम बानलु बेफोरखौ एवग्रोदो, आलुफोरखौ। ओमफ्राय दसे थानानै मटरखौ एवदो। थावा आङो बेखौनो होदों, फोतानजलिनि थावखौनो जायो नालाय जोंहा बेखौनो। ओमफ्राय खोस्लियाबो नागिरलायनायसो, माखौबा मोजां मोनो माखौबा मोजां मोना, ओंखायनो नैबे दाब्लांब्लांखौ लानोसै आङो। ओमफ्राय दा एवनोसै। एवनायाव बेनोसै जे नैबे मा होनोमोनलाय बे बिलाइखौ, गंगार दुन्दियाखौनो होननो बावदों। गंगार दुन्दिया, आलु, सामब्राम बानलु, बेनो जेबो गैया। ओमफ्राय मस्ला थस्लाखौथ' दहाय देखायखांखाबाय। बे गंगार दुन्दियाखौ लास्टाव हरगोन। फार्स्टआव एसे मोजां एवनानै लाग्रोदो। बे आलु सामब्राम ओमफ्राय मटरखौ एवनानै गोजा गोजा जायोबा हालदै थालदै होबाय, होनानै उनाव दै होदो, संख्रिखौबो नायखादो। ओमफ्राय प्रेसार कुकारा गाबबानो जाबाय आरो। गाबनाया गावनि हिसाबै, नों एखमबा गुरै जायो, सोरबाया गोरा जायो। आं गुरै जायो नालाय आं एसे गोबाव गाबहोयो। बिदिनो रुखानायबा बिदिनो 8-10 बारसो गाबहोयो, माने गुरै जायो आङो। ओमफ्राय सोरबा सोरबा एसे खमावबो जाजायो, खेवनानै नायफिननानै आरो माबाफिनजायो, जेबो नङा। आं दा एवहरग्रोनोसै, ओमफ्राय एवनायखौबो नायलांबाय थादो लोगोफोर। मैं अभी फ्राई करने वाला हूँ। पहले प्याज, आलू और उसके बाद मटर को, बूट को, उसके बाद वो लिप्स को बाद में। दुन्दिया दंबा दुन्दियाबो होजायो, नोरसिंफोरबो दंबा होजायो, जेबो गैया। ओंखायनो आंना बे बिलाइआल'नो, बेखौनो टमेट' होबाबो मोजां जाबावोसो। सोरबा सोरबा सस थस होबावो, गोसोबायदि होजाजोबो आरो। जेसेबां होगोन एसेबां गोथाव जागोन जानो। जोंहा सिम्पोलखौ जायो नालाय, ओंखायनो सिम्पोलखौ होनाय जादों आरो लोगोफोर। तो बिदिबा नायलांदो। तो चलिए दोस्तों, वीडियो एंजॉय कीजिए। Open eye, feel the waves cut through me, hypnotized by the sounds I'm breathing in. Hold tight, chemicals collide. Hold tight, hold tight, hold tight. Dripping lights paint the skies, all because of you. Dripping lights paint the skies, only you can make me move. You can make me move. Can make me move. You can make me move. Can make me. सोरबा सोरबा डाइरेक्ट एवनाय लोगो लोगो मा होनोमोनलाय कभारखौ बन्द' खालामहरो प्रेसार कुकारनिखौ। आं एसे एवरामनानै दोनबाय थायो, खोबहाब खोबहाब।
कोई कोई डायरेक्टली बंद कर देता है प्रेशर कुकर को, लेकिन मैं थोड़ा थोड़ा ऐसे ही फ्राई करता रहता हूँ। उसके बाद लास्ट में पानी देने के बाद मैं बंद कर देता हूँ। अभी बंद नहीं करने वाला हूँ, थोड़ा देर के बाद बंद करूँगा ऐसे ही। It's getting harder, you turn my heart up, throw me in water. अभी मेरा फ्राई हो गया है। अभी मैं उसको पानी देने वाला हूँ। पानी देने के बाद उसको बंद करने वाला हूँ। उसके बाद मेरा घुगनी तैयार। मैंने बोला था ना लास्ट में ये डालने वाला हूँ। बेखौ लास्टाव होनोसै गंगार दुन्दियाखौ। सिफ्लेनानै हरनोसै, सोरबा सोरबा गिदिर गिदिरबो हरो, फिसा फिसाबो हरो। आं सिफ्लेना हरनोसै बुरजा जानाय। बांद्राय गैयामोन, न'निनो बियो, बावाखैमोन। एक घर पे ही था, ज़्यादा नहीं था, घर का ही है। मैं तोड़ के लाया था थोड़ी देर पहले। तो Open eye. मैंने फ्राई करते हुए थोड़ा सा लवण डाला था, संख्रि होखादोंमोन आङो। अभी फिर से डाल रहा हूँ, थोड़ा सा कम हो गया था। अभी उसको हिलाने के बाद बंद करने वाला हूँ। ini malah mesada. जासिगोन अरा फुल। जानो नागिरबाय जोंहा। आं जा मिक्स खालामनानै सामब्राम ओमफ्राय मा होनोमोनलाय बेखौ सस आसारबो होबावदों, ओमफ्राय सामब्रामबो, नै साहा बिस्कुट। माबायदि जानो? गोथाव। आं जानाय नायनि। आं जानोसै दे रायजोफोर। थैंक यू सो मच लोगोफोर, आंनि वीडियो को नायनायनि थाखाय, सपोर्ट खालामनायनि थाखाय। दोस्तों थैंक यू मेरा वीडियो देखने के लिए, सपोर्ट करने के लिए। ऐसे ही सपोर्ट करते रहिएगा। आज का वीडियो मैं यही ख़त्म करने वाला हूँ। सो नमस्ते, खुलुमबाई, गॉड ब्लेस, लव यू एंड बी हैप्पी ऑल द टाइम।